পাঁচজন তো পাঁচজন ছজন আমি সাহেব বুঝি তিনি सारिक 5टाव मानिक बाजारनि खबर फैगा आंथानि जे आरो बरफ खरकसा ड्राग्स जानाय रम खाहनै ओंखाय आं थांका लगे लगे आंनि तेलेमुरानि अफिसार स्टाफ लांगि थांका आरो थांमोननि परे आरो जे ड्राग्स जानाय हनै मानजाक नायज्रायनो आं कग्रक लामबक सुङै उलखाय साइमांखा जे आरो मानिक बाजाराव अजित ब्रह्मा हनै कायसा बरक दङ बिनि नगो ड्राग्स फालो ओंखाय आबनो कक बिनि ककनो रोगै थाङै आं नायथ'खा आनक बिसिं हाबै ओंखाय बुमा बदल रक आरो निजे बुमा बदल रक ब्रक बानो खूब साहाय्य खालायगा पुलिसना ब्रक आपारानि बरक सुबाखा अजित देब्रमा ता खारि थांका ता ओंखाय बिनि नगो रांमांखा बिनि नगो खाय रांमांखा 7,740 टाका ताई ब्राउन सुगार खाली कोटा मांखा ताई कपलंग खाय मांखा 39 टा ओंखाय आबरना जों सिस खाय तुबुखा ओंखाय ताय कायसा खाय बनि पुतानि नक रंजित देब्रमा आरो बोजों सार्च खायप्रो आपारानि बरक सावो जे बबो ड्राग्स फालो ओंखाय बिनि आरो बो जों नायथुगै विभिन्न जायगा रां बेराजाक तंमानि टोटाल 1,61,580 टाका जों रिकवरी खालायगा जों आबो बेपाक सिस खाय तुबुखा ओंखाय ताबो एनडीपीएस नि रायदा मते कायसा केस नाजांनाय बं थानि बं बागै बं एगेस्ट ओंखाय खाना ब्रावनो जों कोड चालान दिनाय